68 सालाव आफोरखौ जों थांगाखौ जों सरासराय कला बागान टीएसएफ ब्लक प्रेसिडेंट नगेन जमाती जनरल सेक्रेटारी हमारे केनो चौमुखा विशेष कजी चिरमो खोआई तेलेमुरा बापु खोआई खोआई वो खोआई नो ताबुक से खोआई भाई तेलेमुरा आलादा नो और जो लीडर आसे क्या चीनी ती प्रसार नो नेतृत्व नहीं योग्य नेतृत्व नहीं क्षमता तो वाचुक नहीं चीनी थीजनाय कसा मुख्यमंत्री दशरथ देवबर्मा देव बर'खाय आफोरखाय बर'खाय हिटलाल सहायबो बसाइसो से तंना नांनाय किन्तु बर'खाय साननानै बागै लीडर सानो बागै तिनि आरो तुरुक सामते सामते चौमुखा रवीन्द्र देवबर्मा आंनि से सिनियर बहु थैजालांखा किनि टीसीएस धनंजय समरेन्द्र अमाहाय कयो दा बेखौबोथ' चिनियाव खवायनि ब चिनियानि नं बेबोथ' कलय आमते खायनाय माने এবং আসল দুঃখ আছে কষ্ট খাই মাসাইয়া মানাইয়া নকসি মুতুমাই আবো दा बिसोरनो प्राइस मुसिसो नों नगद थाङेरा नगद थाङै पार खायनानि आं दफानि बागैसो सामु खायनानि नखरखाय आंनि पेटाम नक दं बिनाबो कायसन मारत दं बनि बागै बुट बासना बागै कोनो जायगा आंनि आरत बासना रामचन्द्रनगर थांनाय तेलेमुरा थांनाय इनि उबार सुना नाया दङ बाहायखाय कागारजों जम्पुयो बासना बागै आपु खबर बरक आज गभर्नमेंट आसुक तंनाय खरसे स्पीकर नो कमरेड सुरेंद्र देवबर्मा हाइनानी एकमात्र विश्व देवबर्मा सिमिनो सम्भव दिन आरो ताको बुखु बकरै मा फाबनि कोनो आत्मीय स्वजन बकरै हाइपानो दो फांगाय दोरात न थानसाने आजारा बनो आजारन बरक बनो जों थाइजों खाराखा मीटिंग फाइनाल सब फाइनाल विश्व देवबर्मा फाइनाल खाख्लायसी आजाराव आलादा खाई मीटिंग खाई नांगलिया मीटिंग फाइबे साना नांगलिया शुरू मुलायना खूब काम बिनि जुक्ति जेको कैसा बेपार सानान थांखाय बिनि एक जुक्ति एमन एक बिनि जे स्पीच बिनि बक्तृता एमन बाबू व्याख्या खाई रोंगौ अब सांगठिक मणिजराव चौमुखा नॉर्थ ईस्ट उत्तर पूर्वांचल स्टूडेंट ऑर्गेनाइजेशन बाय ताम खायनानि चौमुखा बर उत्तर पूर्वनि गोबां स्टेटआव थांनाय चिनियावनि अवस्थायावनो साइकिया आबोनो बिसिनो चिनि दाराना और बबो बासाखा आबोन परसो संहर पास्टार होइथां चिन दाराना समाव अनेक परिश्रम खालामखान सुबन बागै तिनि नाहाय साल बेलायखेनो मुतु मानानि साल अमाहायखेनो जों खाखाव थाइसिनो चिनि दाराना बसाखा सीनियर चिनि खरसे लीडर जों चिनि बुस्कांनि सालगो म हातायनो विश्व देवबर्मानि म जोंनि सीमानांनि हातायनो तामो खालायमान अनेक सुबान सुलायनाय एवं चिनि बेलायखेनो बो सेमाबो कैसा प्रोग्राम व्यस्त मिथांगै फाइमालिया चिनि एम चिनि सार सुहेल तिनि बहायनो बो खूब दुख प्रकाश खायया उपाय करी जेहेतु बो कैसा थुनबेदेकनि एम नॉर्थ ईस्टनि कैसा चैंपियन फुटबल 10टा डिस्ट्रिक्ट काउंसिल खेला कैसे उद्बोधन होनाय थां दङ खाना बनि बागै बो माथांका बसाका जा नांमानि जोंनक आं दङ नरक खालायलायदि बनि बागै ना बनबो अरतंतिबो जों हामबाय मारबो जों थिनांगौ अमाहाय चिनि दफानि बागै जे सामुखाय थांनाय रं मुतु खालायनो नांनाय जों थिनावबो तिनि मा सानाय दशरथनि आमलावबो आन्दोलननिबो मुरुबै गोबां चिनि बरक काहाम खान अमाहाय केना अकाल
आयुक सयगे सिरिना थैमारक नगौ आबोनि खोसाराबो जों गोबां मानसिनि बरक आयु सयगे चिनि जेमन विश्व देवबर्मा थैमा हाय अल इंडिया सं थैमा हाय गोबां मानसिनि बरक काहाम काहाम थैया जेपन खायतो बरक बुथार मानि मन नीति मराइगा অন্তত কেবল টান হাজাবাই থুম এবং जों अमाहायखायो चिनि बरक काहाम काहाम लेखा गोरों सै गोरों कक गोरों राजनैतिक बिद बतिरावनो जों हायखायखाय जों तीन नम्बर साइक्लांखा आं विश्वदेवबर्मानो बुथारबो हाजार हाजार विश्वदेवबर्मा फैनो आमते हाजार हाजार स्नाम मानानि खूब कठिन बेलाय समय लेरो बनि बागै साइमिनिया बो आशीर्वाद खालामनानै न दिनै चिनि डेपुटी सीएम सार सङ सुहेल संहाय बरनो चिनि गोबां लिडार दं तुरुक तुरुक बासाय फैयो बनि आशीर्वाद चिनि साखाव दङ जोंबो आसु बिनि लगी लगी बरबाय दुख खस्थ खालायो दांगाव बाहायनो रमजाखा बुजाखा तगजाखा बुसु बुजा गायखा अख्रा साख्रानि ख्रै मानका बुस बुखा आं बरबाय बाक्सना दांगाव प्राय कয়েক मास अमागे तंमां तंमां किन यागु फैमेन यागु फनो जोंना गोबां प्रब्लेम फुनुका जोंनि दा बिसोरनावबो फुनुबो गैया दा रंजनाव फुनुबो गैया ना राजनीति खायसिरि फायसिरि किन्तु जोंनो बर' आसुरितनि मालिया आबोनो चिनिला बनि बागै नाराव तिनि लक्ष्मी फुजानि सान जतन ताइसा हामलायरिबो वातिगो फुंनिसिनि दिबरं तुति पर्यन्त कामखौनो वाति वाखा हायफानो जों तिनि चिनि जे कक निमानि तिनि जे पान्दा खायनो हामानि न पान्दा जों खायमानखा याफाराक ता खरब जाबाय दे बनि बागै जरा मानखाय जों उलराबो जों अरब फायो ताबो खायनाय जोंहाबो खायलेंगेन बागै जों साइटआवनाय जों कक रेखा चिनि डेपुटी सार दंमोन बिनि बुकुबदिबो जों कानखाय कक नालायनाय आसुं नं सितुं चिनि थिप्लाया विश्वदेवबर्मा बिनि बुमुं अ हाबो तैबो काहामखाय बिसार जाथुं एवं नुखुमनि बर' काहामखौ दंजाबाय थुं जारा फैनायाव काहामखौ दंथुं हामबाय।